गिबि गिबियावनो खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोनखौ गासैखौबो आरो दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायबाय नोंथांमोनखौ गासैखौबो रायजोफोर दिनै हाबा जानो फैदों आरो आङो ओमफ्राय इथिं दोङो नै हिन्जाव गोदाननि बिफा बिथांखौथ' बयबो सिनाय मोनखायो अब्लाबो आं बुंना होनोसै मंगलबार ब्लग नायग्राफ्रा बिथांखौ सिनाय मोनखायो अब्लाबो आं बुंना होनोसै बिथाङा जाबाय शैलेन बसुमतारी जोंनि बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट बाथौ थानसालिनि प्रेसिडेन्ट ओमफ्राय इथिं आर'ज जागासिनो दङ आरो ओमफ्राय हिन्जाव गोदाननि बिमायाबो जाबाय जोंनि बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट बाथौ थानसालिनि माइनावनि नेहाथारि बिथाङाबो बबिता बसुमतारी दिनै बिथांनि फिसाजोनि हाबा ओमफ्राय बाथौ धोरोम आसार खान्थिजों हाबा दानाय जागोन नोंथांमोनखौ एसे दिन्थिनो नाजालांगोन रायजोफोर अननानै भिडिअखौ नायलांबाय थादो ओमफ्राय साबस्क्राइब खालायाखैबा लोगोफोर प्लिज अननानै साबस्क्राइब खालायना होदो हौवा गोदान बरायनो थांगासिनो नै हाबायाव गोदान फैगासिनो सफैग्रोबाय ओमफ्राय नायाबो नै इथिं गोदोरथार आराय केजिनि सेरनै बिदोंमोन आरो खावसे बारासो लाबोबाय औ खावसे बारा दैबुनमान माब्रावगोन बे डाइरेक्ट फुख्रिनि नङा बै मनायाव ओरै जाबायना दै गोसो माब्रावगोन बेंबायना दै गुदुङाव ना दै गुदुङाव माब्रावगोन बे जेराव मेराव माब्रावबो बिया गुदुङाव होबालाय आरो बुरिया जागोन हौवा गोदान बरायना लाना फैबाय नै बेराथिफोरानो बरायनो रेडि बेराथिफ्रा सिख्ला सिख्लाथार दरा नायनानैहाय बेराथिफ्रा खालायनानै लांखानाय आसोल बिबाना सोलोंनो नागिरदों लांबाय आरो
आइफोर आफाफोर दिनै आं नोंथांमोनखौ साखि लानानै आफा इसोर बोराइ बाथौखौ साखि दोननानै अख्रांनि सायाव थानाय सान अखाफोर हाथरखि हाला बिफां लाइफां जिब जिबि आरो हाबासालियाव जुथुमनाय आइ आफा रायजो राजा बयखौबो साखि लानानै आंनि असे फिसाजो रायना बिंका बसुमतारीखौ 2 नं पुलिसमनि गामिनि बिथां कमल गयारिनि सारला अनसुला घनश्याम गयारिनि सायाव थैस' हांसोनि थाखाय गथायना होनाय जाबाय दिनै bukan roh deh mereka berlana akhir bukan kulum kan
गोथाव ना गोथाव दे मा लाखो नोंलाय अमा बेदर दाउ गोथार जुलिनि पार्टि सोलिगासिनो इदि जाबाय आं थांनोसै